जोबोद गोजोननाय मोनदों आं गिबियावनो नोंथांमोनखौ साबायखर बावो जिहेतु नोंथांमोना दिनै जोंनि 4 एनुवेल कन्वेन्शन जि 10 नं देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव दिनै जोङो जि मोनसे सानसेनि हाबाफारि लानानै नैबे दिमोलगाव सारियालि कमिटि हलाव जों मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो फैबाय थानाय समाव जिहेतु जोंहा 2026नि जि मोनसे एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ, दा बेफोरखौ लानानै जोंनि पार्टिया माब्रै जोङो मोनसे गोख्रोङै खामानि मावनो हागोन, जोङो 16टा प्राइमारिफोरखौ लानानै बेहाय जोङो मोजां गाज्रि सावरायदों आरो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ जों बेखौनो बुंदों जे जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिया मोनसे स्ट्रंलि भाबै फैबाय थानाय समाव जोङो मोगा-मोगि जानांगोन। दा बेफोरखौनो जोङो माखासे स्ट्रेटेजिफोरखौ लानानै सावरायनाय जादों। दा बेहाय जों बुथ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों लेंहरदों। गासै जोंनियाव 84 बुथ कमिटिफोर दङ, बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांखौबो जोङो सावरायदों आरो लोगोसे जोंनि प्राइमारिफोरनि जोंनि बिसिडिसिफोरनि जोंनि बिसिडिसि लेभेलफ्राव फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि गभर्नमेन्ट स्किम आउटगोयिं मा खामानिफोर जालांदों आरो जोङो रायजोनो मा होबावनांगौ दङ आरो जों जि बाथ्राफोरखौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जों मा बाथ्राफोरखौ होबोदोंमोन, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय माखासे स्किमफोरखौ माबायदि इमप्लिमेन्टेसन जादों जायाखै बेफोरखौ लानानै जों सावरायदों आरो पिएमजिवाइ आवास प्लासनि बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों, अरुणोदय स्किमफोर बाथ्राफोरखौ लानानै सावरायनाय जादों। दा जों सानदों देबोरगाव ब्लकखौ जुदि स्ट्रं खालामनांगौबा जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा माने साफा जोङो रोंखा राखा जानो रोंनांगोन आरो बिथांमोना गावसिनि मावनाय हाबाफारियाव जेब्लायबो मा होनदों गावसोरखौ बावसोमनानै खामानि मावनांगोन। अब्ला आं सानो जिहेतु जोंहा बे 19 बोसोराव दासिमबो देबोरगाव ब्लक हिसाबै जोंहा बेबायदि सासे एमसिएलए मोननो हायाखै, जों एमसिएलए मोननो हायाखै बा इएम मोननो हायाखै। दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव जेब्लानिफ्राय जों दायथ' मोनदों बे देबोरगाव ब्लकआव जों बिभिन्न रोखोमनि जों खामानि मावदों, रायजो राजानि खाथियाव जों थांदों, रायजो राजानि मोननांगौ बुजुगफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों आरो बेखौ लानानै जों जेसेबां हायो जोंनि मानगोनां प्रमद बर' सार आरो जोंनि मानगोनां एमएलए लरेन्स इसलारि बिथांमोनजों जों सावरायलायनानै बिथांमोननि प्रब्लेमफोरखौ माबोरैबा जों समाधान खालामनो हायो बिनि सायाव जों खामानि मावबोबाय थादों आरो दिनैबो जों थिग बेबायदिनो जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिफोरखौ जोङो फैगोन 26नि थाखाय जों मोनसे प्रिपेरेसन खालामबाय आरो बिथांमोनखौ मोनसे जोङो फैबाय थानाय दावहाथिलियाव जों दावहा नांनो थाखाय बिथांमोनखौ बोरै जों राफोद खालामनांगौ आरो बिथांमोना मा लेभेलजों खामानि मावनांगौ, रायजो राजाजों माबायदि कमिउनिकेसन थानांगौ आरो चेयारमेनफोरजों माबायदि थानानै खामानि मावनांगौ बेफोरखौ जोङो दिनै जों मोजां मोनसेयै बे दिनैनि सानसे हाबाफारियाव जों लालायलायनाय जादों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।